Hai logoफोर good evening टाइमनि थाखाय बेलासिनि बुकि लायनो थाखाय हाबानि थाखाय जा दादा हाबा दङ लायनो थांदोंमोन दाखालि अर्डार होना दोनखादों कारेन्ट गैयिनि बानायना दोनखागोन होननायखाय दिनै लायखाय आङो हारसिंनो थाबाय थांदोंमोन इ-रिक्साबो मोनथ'वाखैमोन बे टाइमाव बाइकआ थाबायनानै थांबाय नेबाय थाबायोना रेस्टलाय होननानै थाबायनानै थांबाय ससे लामासिम आरो बे बुकिखौ लानानै फैनानै उनावहाय हाबबाय हारसिंनो बिसालाव शपिं खालामबोबाय एसे साफोन आरो बेग मोनसे लाना फैबाय अफार दंसोयो दासान्दि जायनो नांगौब्ला लायनो हागोन बिशाल मार्केट उदालगुरि बेगा नैबेखौनो लाना फैदों आङो जि लाजाबनो थाखाय खम प्राइसनि दा अफाराव फैदों बेखौ अनलि 155 नैबेनो जोङो दादानि बुकिया खैना गोदाननो लागोना आखाइयाव लानाया मोजां नुखादों समायना आंबो लानो गोसोसो जाबाय